गोथां गोथार गोदै जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे जय मसीह होननानै बुंदों आरो लोगोसे बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, आङो मोनसे बेबायदि सिरिजखौ लानानै फैनो हास्थायदों। बे जाहैबाय 2026 नि बे जानुवारि दानाव नोंथांमोननो लागै जिसु ख्रिस्टनि 12 जिथु सेलाफोर दङमोन, बै 12 सेलाफोरनि थैनायनि जिउ जारिमिनखौ लानानै फैनो नागिरदों। दा बेयावहाय नोंथांमोना गासैखौबो नायगोन। दिनै सेथियावनो आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों जाहैबाय पिटरनि जिउ जारिमिन। पिटरा माबायदि खामानि मावनानै माबायदि बियो जिउ हगारहैनो गोनां जाखो, बिनि थैनाया माब्रैमोन। आरो अलरेडि नोंथांमोना थाम्बनेलाव एसे आइडिया मोनखादों जे थाम्बनेलाव मोनसे गिथावना सावगारिखौ नोंथांमोना नुदों। थारैनो पिटरनि थैनाया बेबायदिनो जामारदोंमोन। दा अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरिफोर, दिनैनिफ्राय लानानै आङो नोंथांमोननो जिसु ख्रिस्टनि 12 सेलाफोरनि थैनायनि जिउ जारिमिनखौ लाबोगोन। दा बेयावहाय आंजों लोगोसे थाबाय थागोन जे नोंथांमोना गासैबो बिथांमोननि जिउ जारिमिनखौ मोनथियो आरो बिथांमोना माबायदि थैखो आङो नोंथांमोननो थैनायनि सायाव फकास खालामनानै बाथ्राखौ लानानै फैदों। दा बेयावहाय नोंथांमोना जोबजासिम मोजाङै नायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो जागायजेनदोनि पिटरनि जिउ जारिमिन आरो पिटरा माबायदि थैदोंमोन, बिनि थैनायनि जारिमिना बेसे दुखुनांथावना, बेसे गिथावना, जों बेफोर गासैखौबो नायगोन। बेजोंनो लोगोसे अनजाग्रा नायगिरिफोर, चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावसै। साबस्क्राइबखौ दानो खालामदो आरो लोगोसे नोंथांमोना लाइकखौबो दानो होदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो जागायजेनदोनि। गालिल सागरनि जिङाव सासे साधारन सुबुं थायोमोन, जाय सुबुङा राजा नङामोन, जाय सुबुङा बेबायदि आयेननि खोथा गोरों नङामोन, जाय मानसिया सेनापति एबा सेनानि हान्जानिबो सुबुं नङामोन। बिनि आखायाव माब्लाबाबो थुंग्रिफोरा थाफेराखै एबा थुंग्रि थाया, नाथाय बिनि आखायाव थायोमोन ना हमग्रा मोनसे जाल, जायनि मुङानो जादोंमोन सिमन। आरो बे सिमन मुंखौनो जिसु ख्रिस्टआ सोलायनानै पिटर दोनदों। बे सिमननि जोनोमा AD 1 निफ्राय लानानै 10 नि गेजेराव जादों होननानै जारिमिना फोरमान होयो एबा जारिमिना फोरमायथियो। आरो जोनोमनि थावनि एबा जायगा हिसाबै गालिल सागरनि जिङाव थानाय जि बेथसेदा होननाय मोनसे जायगा दङ, बै जायगायाव जोनोम मोनदोंमोन। पिटरा जिहुदी फोलेरनि सासे सुबुंमोन। बिथाङा सासे गोरिबबो नङामोन आरो धोनिबो नङामोन, जायखौ जोङो दायो मिडिल क्लासनि होननानै बुङो, बेबायदिमोन। आरो बिनि खामानियानो जादोंमोन नाव लानानै सागोराव ना हमनायनि खामानि। जानो हागौ पिटरा माब्लाबाबो सानफेराखै बे बाथ्राखौ, जे बिनि मुङा सानसे प्रिथिबियाव मुंदांखा जागोन। बे बाथ्राखौ मालाबाबो सानफेराखै। आरो बिनि जिथु थैनाय, जिथु मृत्यु दङ, बे मृत्युआ जे जारिमिन जानानै थागोन, जानो हागौ पिटरा माब्लाबाबो सानफेराखैमोन। सानसेखालि नाजारेथनि जिसु ख्रिस्टआ गालिल सागरनि जिङाव फैदों। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ सिमनखौ नुदों आरो सिमनखौ एबा पिटरखौ बुंनायसै, आंनि उन उन फैदो, आं नोंखौ मानसि हमग्रा बानायगोन होननानै जिसु ख्रिस्टआ माथाइनि 4:10 सिरियाव पिटरखौ बुंबाय आरो लिंबाय। बेनिफ्रायनो पिटरनि जिउआ सोलायबाय आरो पिटरनि मोनसे गोदान जारिमिना फैबाय। आरो बैनिफ्रायनो जिसु ख्रिस्टआ सिमननो मोनसे गोदान मुं होबाय आरो बे मुङानो जाबाय पिटर। जाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ माथाइनि 10:18 सिरियाव ओरैहाय बुङो, बिनिखायनो आं नोंखौ होनो, नोङो पिटर, बिनि ओंथिया जाबाय अन्थाइ। बे अन्थाइनि सायाव आङो आंनि मण्डलिखौ फसंगोन, सैताना बिखौ माब्लाबाबो फेजेननो हानाय नङा। आरो जि मुंखौ जिसु ख्रिस्टआ दोनबाय पिटर होननानै, बे पिटरनि ओंथियानो जादों अन्थाइ, रक। नाथाय बाथ्राखौ सैथोयै बुङोब्ला पिटरा बै समाव अन्थाइ नङामोन। पिटरा गोख्रैनो आबेगिक इमोसन जाग्रा मानसिमोन, सासे गिख' मानसिमोन आरो सासे गोख्रै थाबैनो साना हवा बाथ्राखौ बुंग्रा सासे सुबुंसोमोन। बेबायदिनो पिटरा जिसु ख्रिस्टखौ बुंदोंमोन लुकासनि 22:33 सिरियाव ओरैहाय, सिमना बुंफिनदों, अ फोरबु, आं नोंजों जोबफा जानो आरो नोंजों लोगोसे थैनो थामथिम। जेब्ला पिटरा बे बाथ्राखौ बुंदों, बै हरनि समावनो एबा बै हरखालिनो पिटरा जिसु ख्रिस्टखौ खनथाम फोलाबाय, आं बिखौ सिनाय मोना, आं बिखौ मोनथिया होननानै पिटरा फोलाबाय। आरो जेब्लानो थारैनो फुंनि दाउज्लाया गाबबाय, अब्लाना जिसु ख्रिस्टआ पिटरनि फारसे नायहरदों आरो बै जिसु ख्रिस्टनि नायहरनायखौ नुनानै पिटरा गोबां गाबदों आरो गोसोआ बायग्लिदोंमोन। जिसु ख्रिस्टआ मांखरनिफ्राय सिखांफिननायनि उनाव गिबि खेबनि थाखाय एबा गिबिसिन पिटरखौसो नायगिरग्रोदोंमोन। आरो जेब्ला पिटरखौ जिसु ख्रिस्टआ लोगो मोनबाय, बै समाव जिसु ख्रिस्टआ पिटरनियाव मोनसे बाथ्राखौ एबा मोनसे सोंलुखौ खालामदोंमोन, पिटर, नोङो आंखौ मोजां मोनो ने? पिटर, नोङो आंखौ अनो ने? होननानै पिटरनियाव सोंदों। आरो जिसु ख्रिस्टआ बुंबावबाय, नोङो आंनि मेन्दाफोरखौ गुम, नोङो आंनि मेन्दाफोरखौ गुम, नोङो आंनि मेन्दाफोरखौ गुम होननानै जिसुआ खनथाम बुंनायसै। आरो बै समनिफ्रायनो पिटरनि सैथो सेबा खालामनाय एबा पिटरनि सैथो खामानिया जागायजेनो।
थोनहर जानायनि 2 बालाबाव ओरैहाय लिरनाय दङ, जेब्ला गोथार जिउआ फैबाय, जाय पिटरा गिनानै खारदोंमोन, जाय पिटरा गिख'मोन, बै पिटरा गोथार जिउ मोननायनि उनाव गोबां बोलोगोरा जानानै बोलोगोरायै हाजार हाजार मानसिफोरनि सिगाङाव बियो ओरैहाय बुंबाय, बिनिखायनो इज्राइलारिफोर, बेखौ नोंसोरो थालायै मिथि, नोंसोरो जायखौ क्रुसाव दोगथाबनानै सिथारदों, बि जिसुखौ इसोरा फोरबो आरो मसीह खालामदों। पिटरा बेबायदि बोलोगोरायै गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि गेजेराव गाहाम रादाबखौ होबाय आरो बै सानखालि 3,000 सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावदों। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, जों जुदि बेखिनियाव सोंलु खालामोब्ला जे पिटरनि जिउ जारिमिनखौ जों बहा मोनगोन, बबे लेखायाव मोनगोन होननानै बुङोब्ला जोङो मोननो हागोन दि मथियाव मोनगोन एबा माथायाव मोनगोन, मार्कुसाव मोनगोन, लुकासाव मोनगोन, जहनाव जोङो मोननो हागोन आरो थोनहर जानायनि 1 बालाबनिफ्राय 12 सिरियाव जोङो मोनगोन आरो लोगोसे 1 पिटर, 2 पिटराव जोङो बिनि बाथ्राफोरखौ मोनगोन। आरो बिनि अनगायैबो डेट मिन्स बाइबेलनि अनगायै जि जारिमिन लेखाफोर दङ, बै जारिमिन लेखाफोराव मोननो हागोन, जेरैहाय इउसिबियास चार्च इतिहास, डेट मिन्स चार्चनि जारिमिन लेखायाव मोनगोन आरो नैथियाव अरिजेन होननाय 2थि लेखा बेयाव मोनगोन, 3थि लेखा क्लेमेन्ट अफ रम होननाय 3थि लेखा आरो 4थि लेखाया जाहैबाय टार्टुलियान लेखा, बेयाव जोङो बे जारिमिनफोरखौ मोनगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो मोनथिहोग्रोनो हास्थायबाय, पिटरनि जिथु थैनाय जारिमिन, बे थैनाय जारिमिनखौ जोङो बाइबेलाव मोननाय नङा एबा बाइबेलाव गैया, नाथाय जोङो चार्च हिस्टरि जि गिर्जानि जारिमिन दङ, बै गिर्जा जारिमिनावहायसो मोननो हायो, जिखौ आं नोंथांमोननो 4 लेखानि बाथ्राखौ बुंबाय, बैफोर लेखायाव बे जारिमिनखौ, बिनि थैनायनि जारिमिनखौ जों मोनो। अनजाग्रा नायगिरिफोर, रम रायजोआ बै समाव, बै मुगायाव बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बोलोग्रासिन शक्तिशालि रायजोमोन। सनानि राजमहल, लामाफोरा जोंख्लाब माख्लाब आरो गोबां रोजा रोजा सेनाफोरजों बुंफबनानै थानाय बै रम आरो बै समावहाय गोबां ख्रिस्टियानफोरखौ नासयदोंमोन, गोबां ख्रिस्टियानफोरखौ बुथारगासिनो दङमोन बै समाव रमाव। आरो बे गासै जाथायफोरा जादोंमोन जाहैबाय AD 60निफ्राय लानानै 64नि गेजेराव एबा 64सिम आरो बै समाव राजा हिसाबै दङमोन निर' कैसार। बै समनि राजा निर'आ ओरैबायदि गिथावना जारिमिना बेखौ बुंदोंदि जे बियो सासे फाग्ला टाइपनि राजामोन, सिथारनो होनोब्ला सिथारनो, बुनो होनोब्ला बुनो, बेबायदि टाइपनि सासे राजामोन, गोबां गिथावना राजामोन। अनजाग्रा नायगिरिफोर, जायफ्रा जारिमिनखौ मोनथिगौ बिथांमोना मोजाङै मोनथिगौ जे निर'आ माबायदि राजामोन। ओरैबायदि मोनसे सासे राजा जायनि सासनाव बियो दाय नागिरनो थाखाय ओरैबायदि मोनसे गाज्रि खामानि मावदोंमोन जे गावनिनो हादोराव मोनसे गिदिर अरखौ फोनांदोंमोन, अर जोंहोजोबदोंमोन गावनि हादोराव आरो बै अर जोंहोनाय दायफोरखौ सोरनियाव होदोंमोन? बे जाहैबाय ख्रिस्टियान सुबुंफोरनियाव होदोंमोन, जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय जेन बिसोरखौ दाय होनानै बिसोरखौ जेन सिथारनो हायो, बेनि थाखाय हादोर नाङैनो अर फोजोंदोंमोन निर'आ आरो ख्रिस्टियानफोरखौ बे दायाव खोख्लैनानै गोबांखौ सिथारहोदोंमोन। बै समाव निर'आ गोबां ख्रिस्टियानफोरखौ हमनानै जुनारफोरनो जाहोदों, सोरखौबा अनाय इनागारियै गोथाङै सावथारदों, सोरखौबा क्रुसाव सिथारदों आरो माखासेफोरखौ मोनानि समाव सिरि सिरि न' फांथेनानै सावनानै होदों। रमनि सासे जारिमिन लिरगिरि टेसिटासआ लिरदों दि ख्रिस्टियान सुबुंफोरखौ ओरैबायदि साजा होनाय जादोंमोन दि जेरावहाय मानसि माहारिनि मानबता जि मानबता दङ, बै मानबतायाबो लाजिनो गोनां जानाय बेबायदि साजाखौ होदों होननानै टेसिटासआ लिरदों। आरो बैबायदि समावनो एबा बै थासारियावनो पिटरा रमाव थानाय मण्डलिफोराव सहैदोंमोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ, बै दावरावनिफ्राय, बै जेंनानिफ्राय पिटरा खारनो हायोमोन एबा खारनो हागौमोन। मण्डलिनि जिथु जारिमिन दङ, बे जारिमिना बुङोदि जेब्ला रमाव ख्रिस्टियाननि सायाव अत्याचारा बांनायनिख्रुइ बांबोगासिनो दङमोन, बै समाव मण्डलिनि सुबुंफ्रा पिटरखौ ओरैहाय बुंदोंमोन दि नों बिनिफ्राय थांदो, नों गोथां थाब्लासो मण्डलिया गोथां थागोन, बेबायदि होननानै मण्डलिनि सुबुंफ्रा पिटरखौ बुंदों। आरो थारैनो बे बाथ्राखौ खोनानानै पिटरा मानिबाय आरो रमनि गोजानाव एबा रमनिफ्राय ओंखारलांनो हास्थायबाय एबा ओंखारलांबाय। जेब्ला पिटरा रमनि बायजोआव ओंखारलांबाय, अब्लाना बियो मोनसे दर्शन नुबाय। बियो नुदोंमोन दि जिसु ख्रिस्टआ क्रुस लानानै रम सोहोर फारसे, रम नोगोर फारसे थांबाय थादों। बै समाव पिटरा मोदोम मावनानै सोंलु खालामनायसै एबा बाथ्रा सोंनायसै, फोरबु नों बहा थांगासिनो दङ? बेबायदि होननानै। आरो बै समाव जिसु ख्रिस्टआ फिननाय होनायसै, आङो रमाव थांगासिनो दङ एबा आङो रमाव थांनि होननानै, जेन आं फिन आरोबाव क्रुसाव थानो हायो, मानोना नोङो आंनि सुबुंफोरखौ नागारनानै थांगासिनो दङ, बेबायदि होननानै जिसुआ पिटरखौ बुंबाय। बास बेसांखिनि बाथ्रा खोनानाया पिटरनि थाखाय थोजासे जाबाय।
बे बाथ्राखौ मोननाय लोगो लोगोनो पिटरा गोख्रैनो फिन रमाव फैफिननायनि थांखिखौ लाबाय आरो बे समावनो बियो गोसोआव मोनसे थांखि लाबाय, थामथिम खालामबाय एबा गोसोआव हमथानानै लाबाय, बास आं एबारनिफ्राय खारा, आङो थैनांगौब्लाबो आङो बेयावनो थैसिगोन होननानै बियो गोसोआव हमथानानै लाबाय। नायगिरिफोर बेखिनियावनो मोनसे सोंलु बेरखाङो, बे जाहैबाय जे पिटरा थारैनो बेयाव थैबायब्ला बियो मानो थैनो गोनां जाखो, मानो सिथार जाखो, मा गोरोन्थि, मा दाय मावनायनि थाखाय पिटरा सिथार जाखो? ना पिटरा रमाव सिखावनि खामानि मावदोंमोन नामा? ना बियो रायजोनि उल्थायै एबा हादोरनि उल्थायै माबाफोर हादोरनि बिरुद्धियै हाथियार लानानै गसंदोंमोन नामा? ना बियो हादोरनि उल्थायै बिग्रायखांदोंमोन? बेफोर मोनसेयावबो पिटरनि गोरोन्थि गैयामोन, पिटरा बेफोर मोनसेखौबो मावाखैमोन। अब्लालाय मानि थाखायसो थैनो गोनां जाखो? नायगिरि नोंथांमोन, रमनि आयेननि बायदिब्ला बै समाव खैसारखौ फोरबु होननानै मानिनाया गोनांथिथारमोन एबा बियो मोनसे आयेनमोन। नैथि बाथ्रा, रमनि जि देबताफोर दङमोन बै देबताफोरखौ खुलुमनाया गोनांथिथारमोन। थामथिया जादों सासेल' इसोरखौ सिबिनाया एबा मानिनाया हादोरनि बेरेखा मावनाय जायोमोन। बै समावनो पिटरा मा बुंदोंमोन जाहैबाय? पिटरा बुंदोंमोन जाहैबाय, येसु हि प्रभु हे, जिसु ख्रिस्टआनो इसोर, बेबायदि होननानै बुंदोंमोन। जिजास इज लर्ड होननानै बुंदोंमोन। आरो बे पिटरनि बुंनाय सोदोबानो जिजास इज लर्ड, येसु हि प्रभु हे, जिसुआनो फोरबु, जिसुआनो इसोर होननाय जिथु सोदोब बुंनायमोन, फोथायनायमोन, बे फोथायनाय, बे बुंनायानो बिखौ थैजासिम लानानै थांबाय, सिथारनायसिम लानानै थांबाय। बै समाव जुदिও गोबां रोखोमनि सैसोनांनाया दङमोन, अब्लाबो पिटरा गियालाबानो, बियो थाखोमाया लाबानो गासैनोबो खुलायै गाहाम रादाब बेखेवनानै होदोंमोन। आरो बियो बुंदोंमोन दि जिसु ख्रिस्टआनो उद्धारकर्ता, बासायग्रा, बासायगिरि होननानै, आरो मुसुखा खुलुमनो नाङा, मुसुखा खुलुमनाया नंखाय होननानै बुंदोंमोन। आरो बियो बुंबावदोंमोन मानसिया इसोर जानो हाया, जिसुआसो इसोर होननानै बुंदोंमोन। आरो पिटरा फोरोंबावदोंमोन जे थैनायनि उनाव बिसार दं होननानै। पिटरनि बेफोर गासै फोरोंनायफोरानो निर' राजानि थाखाय गोबां गिथावनामोन, मानोना मानसिफोरा जुदि बेफोरखौ मानिनायखौ बाद होजोबोब्ला निर' राजाहा गावनो असुबिदा जागौमोन। गावनि सिट जिथु दङ, बै सिट, राजा सिट दङ, बेनि थाखाय खाटारनाक जागौमोन। मानोना बै समाव जुदि मानसिफोरा निर'खौ खुलुमनायनिफ्राय नागारनानै थाङोब्ला, जिसु ख्रिस्टखौ खुलुमजोबोब्ला निर'हा मा जागोन? बे मोनसे सोंलुआ दङमोन आरो बे सिन्ताया निर'नियाव दङमोन। बेनिखायनो निर'आ पिटरखौ सानसेखालि हराव हमहोबाय। आरो जि समाव पिटरखौ हमदोंमोन, बै समाव पिटरनि बैसोआ गोबां जाबायमोन, बोराय जाबायमोन, नाथाय आत्मायाव गोबां बोलोगोरामोन। मोदोम लानानै लोरबांमोन, नाथाय आत्माया गोबां बोलोगोरामोन। पिटरखौ आखाइ खाख्रबदों, नाथाय पिटरनि मोखाङाव इसेबो गिनाया गैयामोन। आरो बिनि उनाव निर'आ थारैनो आदेश होनायसै जे पिटरखौ क्रुसाव दोसथाबनाय जाथों, क्रुसावनो सिथारनाय जाथों होननानै आदेश होबाय। आरो बे क्रुसाव सिथारनाया जाहैबाय गोदोनि बै समावहाय क्रुसाव होनायानो बयनिख्रुइबो गिथावनासिन आरो लासिंसिंनि बाथ्रानि मोनसे साजामोन। राजानि बिथोन बायदियै सान्थ्रिफोरा एबा सैनिकफोरा पात्रासखौ, पिटरखौ सिथारनो थाखाय लानानै फैबाय। आरो बै समाव पिटरा सैनिकफोरखौ बेबायदि बुंनायसै, पिटरा बुंनायसै सैनिकफोरनो जे नोंसोर आंखौ सिथारगोन, आंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया, नाथाय आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, आंखौ बेबायदि सिथारनो नाङा। जि जिसु ख्रिस्टखौ नोंसोर सिथारबाय, आंहा बिनि समान बोलो गैया, आं बेजों रुजु जाथावना नङा। दा बेयावहाय आंखौ बेबायदि जिसु ख्रिस्टखौ सिथारनाय बायदि आंखौ दा सिथार होननानै पिटरा सैनिकफोरनियाव खावलायनायसै। आरो बिनि उनाव पिटरखौ जिसु ख्रिस्टनि बायदि नङा, उल्थायै बिखौ क्रुसाव दोननायसै। आरो पिटरनि बे थैनायनि जारिमिनखौ अरिजिन आरो इसुबियास होननाय जि जारिमिन लेखा दङ, बेयाव मोननो हायो। अनजाग्रा नायगिरिफोर, मा एसे गिथावना, मा एसे सानायजों बुंफबनाय साजा जागोन बे एसे साननानै नाय। जेरावहाय बबेबा गावनाय हाथियारजों गावनानै, सेखाजों खनसेनो दानस'नाय, सेखाजों तारवालजों खेबसेनो सुनानै सिथारनायनि बाथ्रा नङा, बे क्रुसाव उल्थायै दोननाय बाथ्रा। जेरावहाय थैफोरा मेगन फारसे ओंखारबोगोन, गोजौनिफ्राय गाहायथिं बोहैबोगोन, हां लानो गोब्राब जागोन, गोबां सानाया जागोन, सानाया गोबांनिख्रुइ गोबां जालांगोन। 1 घन्टानि थाखाय नङा, 2 घन्टानि थाखाय नङा, सानसेनि थाखाय नङा, साननैनि थाखाय नङा, 10 दिनसिम गोथां थागोन, थैजोबनाय नङा, जिउआ थांजासिम बेसे दुखु सैनो गोनां जागोन। बेबायदियै पिटरखौ सिथारनाय जादोंमोन। अब्लाबो बै समाव पिटरा
इसेबो गाबख्रावाखसै जिसु ख्रिस्टनि मुङै बियो गावनि जिउखौ बुलि होबाय आरो बे गासै जाथायफोरा जादोंमोन जाहैबाय AD 64 निफ्राय लानानै 67 सिम बे जादोंमोन एबा बिनि गेजेराव जादोंमोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर दिनै पिटरनि जिउ बलिदान होनाया ओरैनो थाङाखै। दिनै बुहुमनि मण्डलिफोरा बै अन्थाइयाव थांनानै दङ। बै अन्थाइजों लुखांजानाय जिखौ जिसु ख्रिस्टआ पिटरनि ओंथिया अन्थाइ होननानै बुंदों, फैबाय थानाय समाव बे अन्थाइयावनो मण्डलिखौ लुखांगोन होननानै बुंदों। थिग बेबायदिनो दिनै जानानै थाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना दिनै पिटरनि जिउ जारिमिनखौ एसे गुसुं भिडिअनि गेजेरावनो एसेब्लाबो मोनथिनो मोनबाय आरो जायफोरा मोनथिखादोंमोन, बावना थादोंमोन, बेखौ एसेब्लाबो गोसोखांबाय आरो बिनि गेजेरावनो माबाफोर बुंनायाव जुदि गोरोन्थि जादोंब्ला, जारिमिननि बाथ्राखौ बुंनायाव गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना सुद्राय हरगोन। दे अब्ला बेसेखिनियावनो दोनथ'नो हास्थायबाय। सोरबाफोर गोदान दङब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम। थेंक इउ।